बर' थुनलाइ आफादखौ बर' साहित्य सभा मुङै माने बर' थुनलाइ आफाद बेखौ दानाय जादों आरो बे दानायावनो मोनसे कमिटि आफाद दानाय जादों जे बर' साहित्य सभा दानानै बे बर' साहित्य सभाखौ बिनि गेजेरजों बर' रावखौ फरायसालियाव बिजों महरै थिसननायनि थाखाय बाहाय मोनसे बे थांखिया बेनोखा आरो बाहायनो मोनसे एक्सपार्ट कमिटि अन बड' लेंगुवेज एन्ड लिटारेचार माने बर' राव आरो थुनलाइ बेखौ माबानि थाखाय मोनसे एक्सपार्ट कमिटि दाखादों। बे एक्सपार्ट कमिटिफ्रा बिथांमोनहा बिबानखौ मोननाय लोगो लोगोनो क्रमान्वये भाबै बिथांमोनहा माबानो आसाम सरकारनो माबा होदों मेम'रेन्डाम होदों आरो बेहाय जोङो बे कमिटिबो मोनसे दाना होदों बे साब कमिटि बे साब कमिटिफ्रा गावसोर मिटिं खालामलायनानै नायबाय जे जिहेतु आरो बे मिटिङावनो बे गसाइगाव बे बासुगावनि मिटिङावनो बुंखादों जे बेवहाय बबे हांखोखौ जों बाहायनो बे बबे हांखोखौ बाहायनो नागिरनायाव जोंहा जोंनि आसामनि माखासे गोरों गोरा बे बै समनि बिथांमोन आरो वेस्ट बेंगलनि नुजाफैनाय थान्दै बिथांमोन बे वेस्ट बेंगलनि थान्दै बिथांमोनहा ओरैबायदि बुंदों जिहेतु माने आसामावनो बर'आ बांसिन आरो बे आसामाव बर'आ बांसिन आरो आसामाव एसामिसफोर दङ गतिके एसामिस आखरखौ लानानै बर' बिजोंखौ सालायलांनांगौ ओरैबायदि आरोखि दा जि हक बेफोरखौ लानानै सावरायनायनि गेजेराव बिथांमोनहा बबे बबे हांखोखौ लानांगौ बेखौबो बिथांमोनहा सायख'लायदोंमोन उनावहाय बेखौ लानानै बे जेलानाखि माबायाव जोंहा केलमाथि बे गोदोनि दरं डिस्ट्रिक्ट केलमेथियाव जेलानाखि साहित्य सभानि मिथिं जायो बेवहाय सानलायनायनि गेजेराव बिथांमोनहा बे एसामिस हांखोनि माबानानै जे रमानखौ लानांगौ होननानैखि दा रमानखौ लानांगौ होननायाव बाहाय माखासे मानसिफोरखौ बिथांमोनहा माबा खालामदों मा होनो कमिटि बे माबानि थाखाय दा बेखौ सावरायनो जिनिसा बे रमान हांखोखौ लाथारनांगौ होननानै मोनसे फैदों आरो बे फैनाय मथेनो माबायाव 1974नि दिनैनि बे 28 थारिखआव बे जोंहा गिबि जोंनि बे बरपेटा रडनि सजने खान्थाव बङालि हाइ स्कुलाव जेलानाखि पिकेटिं खालामनो थाङो बेवहाय बे पिकेटिं खालामनो थांनायाव बे गेटखौ बे सिआरपिएफफ्रा बन्द' खालामना होदों आरो बेवहायनो जोंनि माबाफ्रा जे पिकेटार्सफ्रा जोंनि बर' थुनलाइ आफादनि बे समाव एबसुबो दं बर' थुनलाइ आफाद रायजो राजा बयबो बे दले दले माने हानजा हानजा ग्रुप बाय ग्रुप फाथायहरनायाव बे बारा थांनाय नुनानै सिआरपिएफफ्रा बेखौ जोंनि माबाखौ पिकेटार्सखौ गावहरदों आरोखि गावनायाव जोंहा बे आमलाराम सिब्राम बिथांमोनहा खेबसेनो थैदों दिनैनि थारिखआव बे आरोखि ओमफ्राय जोंहा नैबे बिस्वराम आरो माबामोनहा बे हायथारामा 19 माबायाव थैनाय जाबाय आरोखि 19 माबायाव थैदों बे जोंनि क'क्राझाराव जेनाखि पिकेटिं खालामनो थांनो नागिरदों एस टु सिभिल बे समाव डिसि नङामोन एस टु सिभिलमोन बेहाय सान्तिनगरजों थांनायाव बाहाय साउन्ड बे न' वार स्क्रिप्ट न' रेस्ट माबा बिदिनो जोंनो रमान हांखो नांगौ बिदि बुंनायाव बेहाय एखे माने माबाफ्रा पुलिस माबानिफ्राय अलरेडि बिथांमोनहा जायगा खन्द' पुलिसफोरखौ दोनखादों आरोखि ओमफ्राय गिनानै जानला मानला फायरिं खालामनायाव जोंनि बे सानै मानसि थैनानै थादों नैबे दानि हायथाराम आरो बिस्वराम बिथांमोनहा जोंनिफ्राय आरोखि दा बिनिफ्राय दा जिनिसाथ' रमान हांखोनि बाहाय थैबाय जोंना लामनो जों 16 जन थैबाय गोबाङा खुनि जाबाय गोबां जेल जाबाय बेफोरबादिनो आरोखि दा बिनि गेजेराव आरो मा खालामखो दाना सोमावसारनायाथ' गाज्रि जागासिनो दं दानिया मा जाखो आसाम सरकारा बे समाव शरत सिंह आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार मा खालामखो बियो जे बर' टिचारफोरखौ बे जायनाखि बर'नि बेनि गेजेराव मोनसे फैदों जे जोंहा थानेस्वर बर' होननाय सासे जोंनि दाख्लै मिनिस्टारमोन थैबाय बिथाङा बर'नि पाब्लिकेसन बर्डनिबो आरो रांगिरिबोमोन बिथाङा बे माबाखौ प्राइमार बर' प्राइमार मोनसे लेखा माबाखौ बे थानेस्वर बर'नि दैदेननायाव रामदास बर' आरोखि बे माबानायाव बेखौ स्कुलाव आसाम गभर्नमेन्टआ माने फरायहोआब्लाबो जोंनि बर' साहित्य सभानिफ्राय बुंनायाव जोंनि बर' गुदि फोरोंगिरि बिथांमोनहा फोरोंदों बे फोरोंनायाव मा खालामखो दाना आसाम सरकारा जाय फोरोंगिरिफ्रा जोंनि माबा मोनाबानो बे रमान स्क्रिप्टजों फोरोंदों बे प्राइमार बे माबाखौ बर' साहित्य सभा दिहुननायखौ बे मास्टारफोरखौ सोरखौबा सासपेनसन खालामदों सोरखौबा बबेबा गोजानाव ट्रेन्सफार हरदों बेबायदि खालामनायाव जोंनि बर' गुदि फोरोंगिरिफ्रा माने जालाखाद बिलाखाद जानानै आरोखि हालाय हाफाय जानानै बे हालाय हाफाय जानायावनो दा जोंनि बै समाव गुदि बर' फोरोंगिरिया माने ज' हारसा बर' माने आसाम सनमिलनि शिक्षक सन्थाना मा दंमोन दा बेवहाय
जिहेतु माने जोंनि बर' साख्रियाव बे एलपि स्कुलनि माबाफ्रा सासपेनसन जाबाय माबा जाबाय नालाय खस्थ' मोननाय बेखौ माबानो थाखाय उदार खालामनो थाखाय बर' गुदि माबा फोरोंगिरि आफाद 1975 नि डिसेम्बरनि 6 थारिखआव दादों बे दानि बर' गुदि बर' फोरोंगिरिया बिथांमोना नै फैगौ माबायाव 50 बोसोर जागोन अदालगुरियाव बिथांमोना गल्डेन जुबिलि खुंगोन जायनि थाखाय आरोखि दा बेबायदि जानायावनो बर' माखासेफ्रा खस्थ' मोनबाय मास्टारफ्रा माबानायाव दा बेबायदि जानायावनो ओमफ्राय सानै हयैनो जाथारला होननानै बाहाय सिन्था खालामफिनलायनानै जाय जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय माखासे मानसिफ्रा सावरायफिनलायनानै बे जाथारबायबा होननानै बेखौ इन्दिरा गान्धीनावबो थांबाय इन्दिरा गान्धीया बे समाव प्राइम मिनिस्टार बे बुंबाय जे नोंथांमोनहा असमियाखौ लायाब्ला माने जोङो आंथ' होखाया माबाखौ नागरिखौ बे माबा मा होनो रमान स्क्रिप्टखौ आं होखाया रमान स्क्रिप्टआ जादों आउट अफ इन्डियानि मोनसे स्क्रिप्ट बे मोनसे गुबुन हादरारिसो गथिखे नोंथांमोनहा रमाननि सोलाय आरो असमियाखौ लायाब्ला जोंनि भारताव मा हांखो दं बेखौ ला आं बेहाय नोंथांमोननो गासिबो सहाय होजोबगोन होननायाव दा जाथारलाब्ला होननानै आफादथ' जे उनना उननि जागोन होननानै दा जेनेबा बे फोरोंगिरिफोरनि जाहामेला माबाखौ लानानै बिथांमोनहा बेखौ रमाननिफ्राय माबायाव फैदों आरोखि नागरियाव लाथ'नाय जादों बे लाथ'नायखौनो थांनाय 1976 जेनाखि बरमायाव जथुमनाय कनफारेन्स बेनिफ्राय बेखौ लाथ'नाय जादों आरोखि बे लाथ'नाय जानायनिफ्रायनो बे फैयै फैनानै बिनिफ्राय जेब्लानाखि 1993 आव बर' साहित्य सभा थंग्लायाव कनफारेन्स जादों बेवहाय फिन जेब्लानाखि माबाखौ जोंहा मरेराम मुसाहारि प्रेसिडेन्ट जादों नांगौनो मोनसे आन्दलन जादों आरोखि बे आन्दलन जायै जानानै बेवहायनो माखासे एक्सपार्टफोर लालायनानै दा बेवहाय रमाना फैफिनलायबायमोन रमान हांखोआनो खिन्थु जेब्लानाखि बागानपारायाव जेब्लानाखि कनफारेन्स जाफिनो बे बागानपारायाव कनफारेन्स जाफिननायाव आरो फिन बेवहाय माबायानो जिहेथु रमानखौ बे समावनो आसामनि माबाया एजिपिमोन महन्त दाङ'रियाया बिथाङा सनमति होलायनानै आरो लेखाबो दिहुनबावबायमोन माबाबाय आरोखि दा बेहाय उनाव सानफिनलायनानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो सानफिननानै उनावहाय जिहेथु माने देबनागरि हांखोजोंनो बर' रावा 8 सिडिउलबो मोनबाय आरो इउनिभार्सिटि लेभेलबो थांखाबाय गासिबो आवगायहोजोबखाबाय गथिखे जोङो आरो फिन जुदि जोङो रमानाव फैनांगौब्ला जोङो आरदुनाय जोंनि जिनिसा माने दावख्लायफिननाय जागोन होननानै जेखि जादोआ होननानै जोंनि बे सिम्बोरगाव खुंनाय 2000 सनाव जेब्लानाखि खुंदों मायथाइयाव सिम्बोरगावनि माइनाव फोथाराव बेवहाय माने बर' थुनलाइ आफादनिफ्राय बयबो बेवहाय जातीय संगठन एबसुफोरबो दं ज' खौसे जालायनानै जोङो रमाननि जायगायाव जों देबनागरिखौनो पारमानेन्ट हांखो जाबाय होननानै गनायथिनानै लादों आरो बेखौनो जोंहा गेवलां मेलाव बै समनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां बिनेस्वर ब्रह्म सारा बेखौ गेवलां मेलाव डिक्लेयार होदों आरोखि बिनिफ्रायनो दानि बे दहाय जे नोंथाङा सोंदों जे रमाननिफ्राय माब्रै बे नागरिया फैखो होननाय शब्दआ बेनो आरोखि दा बहुद समस्या बहुद जटिलतानि गेजेरजों जों दा बे माबाखौ पारमानेन्ट बर' रावनि थाखाय जोङो बे नागरिखौ लाथायनाय जादों होननानै फोसावनाय जादों आरोखि दा बे हिस्ट'रिया गोलावथार